गोथार जुलि ने गोथार एसे प्रमोशन मोनबाय खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायनि बेनो जाहैबाय जोंनि मण्डलिनिनो बिटिनिनिनो मोनसे गोथार जुलि दिनैहाय हौवा गोदाना जों गामिनि हिन्जाव गोदाना जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा बिथांमोननि गोथार जुलि आंनि बिदा जायो सोमोन्दोआव बिदा दा बेयो जोंनि काथलिक धोरोमनि हाबा होनाय गिर्जायावनि ब्लेसिं बेखौ नोंथांमोना नुगोन लानानै फैबाय गिर्जा फारसे जोंनि गिर्जा नैबे गिर्जायाव ब्लेसिं होगोन दिनै ओमफ्राय लाबोगौ हनै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान मोसानो रेडि दा माबै जाबाय गिर्जायाव एन्ट्रि गिर्जा न'आव एन्ट्रि एसे साजायनानै दोनखादों नै बेयावहाय आस्ते आस्ते नैबे जाहैबाय जोंनि हालमाजि पस्टार नैबेनो जाबाय नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि आखिथामफोर दे लोगोफोरनि नायनानै लादो गोबां हाबाफारिफोर दं लोगोफोर नैबे गिर्जा सिङाव अब्लाबो आङो माखासे इम्पर्टेन्टफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै बेखौहाय नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर आं गोरायैनो समायलायो थैस' थांस' दुखु सुख आं नोंनि फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन बेनो जाहैबाय लोगोफोर समायखिरा लानाय दा हौवा गोदानाबो हिन्जाव गोदानाबो बेबायदिनो इसोरनि सिगाङाव समायखिरा लागोन आखिथामफोरखौ बोर होनानै आसि सारग्रोबाय बेनिफ्राय दा सासेया सासेनो बे आखिथामफोरखौ सोलायनायसै आरो अ बिउटि दैमारि बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदियै बे आखिथामखौ गानदो अ मन्दिर बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आखिथामखौ गानदो जाय दिनै गावनि हिन्जावजों हाबा साख्रामेन्टजों गाजाब जाबाय अब्ला गोथार जुलिनि ब्लेसिंआ एबा बोर होनाय बियो जोब्बाय लोगोफोर दा ओरैनो माने फट' सेसन एबा फट' नैबे गेजेरनियानो जादों फादार जाय दौरिया बिथांमोनखौ दिनै हाबानि ब्लेसिंखौ होबाय आरो सानैजों मोनसे माला जाबाय एबाराव सानैजों सासे जिउआबो मोनसे बेयो जनो मोननाय नङा खुनु दिन जनो मोननाय नङा बे मालाया अब्ला ब्लेसिंआ जोब्बाय गिर्जानि गासै हाबाफारि हाबा होनाया जोब्बाय दानिया मोसा न' लांफिननायसै रिसिपसननि थाखाय ये नायदो नै नायनि माबायदि मोसायो महिलाफ्रा जोंनि मोसायोना मोसाया नायनि दे होदो दे हाबा मोनाखै दाबो हाबाया मोनाखै दे औ नों आला जानाय नंलाया मावै बोलो हो औ जाहांबाय औ ओरैनोलाय बेवायालाय दे हाबा मोनहोदो हाबा मोनहोदो औ दे औ दासो जादों दे दासो गिदिंलायदों दा मावैयाबो
दासो जादों दासो हाबा औ दे औ Kiko wala bugun nanti namai lah. Jangan roh dah. मा जाखो मेंबाय नै एसे हाबानि आरोबाव ओरैबायदि स्पेशल हाबाफारि बेनो जाहैबाय केक काटिं दङ नै नैबो ओरैबायदि दंलायखायनो माने हौवाया हिन्जावखौ बामलायनायनिखा आरोना बहा दा इदि एखे बामहो दे इदि एखे बामहोना खेबदे दा इदि एखे बामहो रिल्स बानायबावगोन मन्जिल विथ बिउटि वेडिं हेन्डसाम विथ बिउटि जोङो बेखौ फरायनि आरोबाव जोङो खनसे फरायनि बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै यस आखाइ खबना होदो गोथार जुलिनि मा नोंबो दौनो हागोन एसे दै लाना फैलाय गामला दाने मोनसेबाव हाबाफारि बेखौथ' आं दिन्थिबाय थाखायो बेनो जादों हिन्जाव गोदान लागोखौहाय बरायनाय मोसा बरायनानै लाबोनाय आरो हाबाथिलियाव दे बोलो
गोदोनि पुराना लोगो आरो नैबे आदाया बेथ' सिगांनो हाबा जाबाय ओमफ्राय मा बुंगोन नों दिनै लोगोनि हाबायावहाय गोजोननाय मोनदों औ ओमफ्राय माबा माने बुंबावदों बोरायनाव हाबा जाबाय नालाय एसे सिगांनो हाबा जानांगौमोन औ थाब बेफोरखौनो आच्छा जानांगौसै आरोखि औ एरहोनांगौ जोंहाथ' LKG गाहाम थांलायबाय औ बिथांनाथ' बोसोरसे जानायसै नै औ दा बिराद माने लेट जानानै थाबाय जों थाबायजाबनो हाया जादोंमोन बिथाङा आच्छा दिनैथ' एसे प्रमसन मोनबाय आरो प्रमसन साग्रोबावनांगौ आरो बिनि उनाव जों थाबायफानो समायसिगोन आरो मिलायसिगोन बावलै होमब्ला जानायनि सम जोङो नैबे हाबाथिलियाव जोङो मादैया खुरबाय नै जा मावथिखा मादैया इयो बेलाय औ लाब्रा होदो दे मा जायोमोनलाय बाजै औ नै आलु कफि लाब्रा मिलौहाबलायनायसै दे मा दंबावो लाबोबावदो दे अ बे मायो मादै टमेट' बाथोन एबा साटनि दे होदो आमायनायखौ एसे दाननो खोमा दे अखेग्रा लाबोदो दे बाजै दे बेनो दा अखेग्रा दे अमा बेदर होदो अमा ओइ सलिड जाबाय जाबाय होदो अमा बेदर दानिया जाहैबाय बिदायनि सम एसे दुखु दाहाबो जायो बिदायनि समाव नोंबो गाबोन ओंखारफायो नामा दहाय बुजायनायावनो गाबोनसो ओंखारबायमोन आं बेबायदि जायो माने बिदायनि सम हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनाय नालाय एसे नायदिनि बिदायनि सम मानि सम बिदायनि सम औ बुलायनाया बेयावनो जानायसै नै रन्जित